Hello लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो YouTube चेनेलाव Happy New Year 2023 दा फाइनाली एक्साइज कनस्टेबल साख्रि ओंखारबाय स' बेनिफ्राय बेकग्राउन्ड साउन्डआव नोंथांमोना एसे आलदा खोनानो हागौ मानोना गोबां पिकनिक जागासिनो दङ दा 10 पासफोरनि थाखाय लेटेस्ट आपडेट आरो बे रिलिज जायगानि आसाम पुलिसनि आन्डारावनो दा फाइनाली लोगोफोर जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन एक्साइज कनस्टेबलखौहाय दा माब्रै सिलेक्सन लागोन नोंथांमोना बे जानुवारि दानाव गोबां साख्रि मोनगोन जेरै आसाम फरेस्ट डिपार्टमेन्ट फिजिकेल एडुकेसन आरो लोगोसे गोबां साख्रि फैगोन जों डिटेल्सखौ नोंथांमोननो होलांबाय थागोन दा नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना दोन जाहाथे गोदान साख्रि फैयोबा नोंथांमोना आपडेट मोननो हायो दा बेयाव जों डिटेल्सखौ नायगोन गासैबो डिटेल्सखौ नायगोन बे जाबाय पस्टआ 222 एक्साइज कनस्टेबल आसाम पुलिसानो कन्डाक्ट खालामगोन 14,000 निफ्राय 49 सिम मोनगोन आरो ग्रेड पे दङ 5,000 पर मान्थ आसाम पुलिसजों सेम नोंथांमोना मोनगोन एप्लाइआ 10 जानुवारियाव जागोन लास्ट डेटआ 8 फेब्रुवारिसिम थागोन एप्लिकेसन फिस नाङा दा लोगोफोर एसटि फि हिसाबै हौवाफोरा दङ 16 स' बेनिफ्राय हिन्जावफोरा दङ नोंथांमोना नुनो मोनो 7 बेनिफ्राय आनरिजार्भ केटेगरियाव 80 दङ हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 34 दङ नोंथांमोना बेयावबो इलिजिबल जागोन स' बेनिफ्राय आसामनि जाथारनांगोन माने आसामनि गासैबो हागोन आरो स' बेनिफ्राय बैसोआ जोबोर मोजां 18 मिनिमाम मेक्सिमाम 35 इयार्स एसटि हिसाबै बाट जेनेरेलाव 30 इयार्ससिम हागोन स' बेनिफ्राय क्वालिफिकेसना अनलि नोंथांमोना मिनिमाम 10 पास नांगौ बेवहाय जायफ्रा 10 पास हागोन एचएस पास डिग्री पास गासैबो हागोन बाट 10 पासनिखौल' नायनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना 10 पासनि डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन स' बेनिफ्राय जेबो डिप्ल'मा बेयाव नाङा स' बेनिफ्राय हाइट एसटिपिआव नायोब्ला 160.02 सेन्टिमिटार हौवाफोरा आरो फिमेला जाबाय 152.40 सेन्टिमिटार बेनिफ्राय साइजखौ नायोब्ला एसटिपि हिसाबै 80 सेन्टिमिटार एक्सपेन्ड खालामबा 85 जाथारनांगोन जुदि जायाब्ला नोंथांमोना जायगायावनो रिजेक्ट जागोन बे माखासे टेस्टआव स' बेनिफ्राय जोंहा माखासे डिटेल्सखौ नायबावनोसै नोंथांमोननि हाउ टु एप्लाइ बेनि सायाव भिडिअ फैगोन जेब्ला 10 जानुवारि जायो स' बेनिफ्राय फट' लेटेस्टखौ होबानो जाबाय जुलाइनि उनाव खेबनायनो 2022 बेबायदि बिनाय दङ स' बेनिफ्राय जोंहा डकुमेन्ट्स नोंथांमोना आपल'डखौ मोजां खालामबानो जाबाय जाहाथे ब्लार खालामना फट'फोरखौ नङाब्ला रिजेक्ट जानायनि चान्सआ थायो दा बिदिब्ला हरनांगोन डकुमेन्ट्स 10 पासनिखौ हरजोबनांगोन बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना हरथारनांगोन बेनिफ्राय एनसिसि दङब्ला जोबोर मोजां मानोना एक्सट्रा नाम्बार मोननाय जायो दा बेनिफ्राय बे रिलिया नोंथांमोना मार्चआव जानायनि चान्सआ दङ अके स' नोंथांमोना मार्चआव मोननो हागौ दा बेखायनो रेडि जादो बेनिफ्राय फिजिकेला 40 नाम्बार थागोन दा रानिंआ जोबोर खम 1600 मिटार्सल' हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 800 मिटार्स बेनिफ्राय लं जाम्प बारनाय दङ हौवाफोराबो हिन्जावफोराबो नोंथांमोना बेयाव नुनो मोनो स्क्रिनाव नायबानो जाबाय 335 सेन्टिमिटार हौवाफोरा हिन्जावफ्रा 244 सेन्टिमिटार मिनिमाम बारनांगोन जेसेबांनो बारनो हायो बारा नाम्बार मोनगोन आरो खम समनि गेजेराव खारनो हाबा नोंथांमोना नाम्बारखौ मोजां मोनगोन आरो काट अफआ गोजौ थांगोन मानोना पस्टआ खम नालाय स' बेखायनो दानिफ्रायनो मोजाङै प्रेक्टिस खालामदो एग्जाम स' एग्जाम दङ फार्स्टआव फिजिकेल टेस्ट जागोन सेकेन्डआव एग्जाम दङ एग्जामाव 100 माल्टिपल चइस टाइपनि कुइसन फैगोन आरो 50 नाम्बारनि जागोन बेयाव नेगेटिभ मार्किंबो गैया स' बेनिफ्राय नोंथांमोना बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन सिलेबास मेथ्स इंलिश रिजनिं मेन्टेल एबिलिटि बेनिफ्राय आसाम हिस्टरि जिअग्राफि पलिटि इकन'मि जेनेरेल एवारनेस जिके दङ आरो लोगोसे कारेन्ट एफेयार्स दं बेखौ जाहाथे नोंथांमोना मोजाङै आपडेटखौ लायो कारेन्टआव मा सोलिगासिनो दं बेखौ जाहाथे फरायखायो जेब्ला एग्जाम जायो एटेम्प्ट खालामनो हानाय बायदि एनसिसि ए मिनिमाम थायोब्ला 2 मोनगोन बि थायोब्ला 3 मोनगोन सि थायोबा नाम्बार 5 मोनगोन आरो बे थायोब्ला नोंथांमोना जोबोर हेल्पफुल जागोन काट अफआवहाय दा लोगोफोर बेनिफ्राय लास्टआव बाइबा दंबावो दा बाइबायाव नाम्बार 5 दङ स' बेयाव नोंथांमोना मोननो हादों गासैखौबो लानानै ओभारअल बिनि सिलेक्सन प्रसेसा 100 जागोन आरो बेयाव काट अफ थांनानै नोंथांमोननो साख्रिखौ होनाय जागोन स' बेखायनो नोंथांमोना फिजिकेलखौ मोजां होयो जाहाथे काट अफआव थाङो आरो लोगोसे एग्जामखौ होनो मोनो दा बेनि सोमोन्दै लोगोफोर आसाम एक्साइज कनस्टेबलनि साख्रि आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि फैथारसिगोन दा बावैनो जानुवारियाव जेब्ला फैया नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन